गिबियावनो गासै रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दा जोंनि दिनैनि बतझर डिस्ट्रिक्ट इउथ उइंसनि प्रेस मिटनि जेनेखि गाहाय थांखि बे थांखियानो जाहैबाय जोंहा दाखालि थांनाय जेनेखि 6 तारिख बे 6 तारिखआव जोङो माखासे जोंनि इन्टारनेलि माखासे खोथाफोरखौहाय जोङो जोंनि सेन्ट्रेल इउथ उइंसनि मोनसे WhatsApp ग्रुपावहाय जोङो आपल'ड खालामनाय जादोंमोन। बेवहाय जोंनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि जेनेखि माखासे दैदेनगिरिफ्रा खामानि मावनायाव लेप्स जानायखौ जों नुदों। मोजां माने दायित्व लानानै मोजां खामानि मावनायखौ जों नुवाखै। थारमाने बेफोर गासैबो सुबुंफ्रा जाहाथे मोजां मोनसे खामानि मावनायनि दायित्व बा गाव गावनि डिउटिखौ मोजाङै मावफुङो बिनि थाखायहाय जों नैबे भिडिअखौहाय जोंनि नैबे WhatsApp ग्रुप जेनेखि बेवहाय जोङो हरनाय जादोंमोन। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे WhatsApp ग्रुपाव जेनेखि जोंनि भिडिअआ शेयार जाबाय बेवहाय जोंनि पार्सनेलि रावनिफ्रायबो जोङो बेवहाय रावनोबो बे माबाखौ भिडिअखौ हरनाय जायाखै। दा बेवहाय जोङो मिथिनो मोनदों बे भिडिअआ जोंनि नैबे सेन्ट्रेल WhatsApp ग्रुपनिफ्रायनो बे भिडिअआ दस्रा मानसिनियावहाय शेयार जादों। दा बेयो जोबोद दुखुनांथाव। जों बिराद दुखु मोनदों। दिनै जोंनि पार्टियावनो थानानै जोंनि पार्टिनि एगेन्स्टै खामानि मावनाय जों बे माखासे बेबायदि एक्टिभिटिसफोरखौ जों दिनैनि दिनाव नुबोगासिनो दं। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि इन्टारनेलनि खोथाखौ मालाबाबो बायजोआवहाय बहना लासे गावजों गाव सावरायलायनानै माबा मोनसे समाधान जायो नामा जों बिनि सायावहाय मोजाङै डिसकासन खालामलायनाया मोजां। बेनिखायनो आं खावलायदों मानगोनां जोंनि BTCनि प्रमद बर' सार बिथाङा जाहाथे जोंनि जेनेखि नैबे खामानि मावनाय पार्टिनि जेनेखि खामानि मावनाय पार्टिनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बेफोरखौ बारनानै माखासे सुबुंफोरा खामानि मावबाय थादों। बेफोर खामानि मावनायनि सायावहाय जोंनि नैबे भिडिअखौहाय जे मानसिया शेयार खालामदों बिनि सायावहाय सारा बेक्तिगत भाबै बिनि सायाव सिद्धान्त लानांगौ आरो एक्सन लानांगौ। बेबायदि जुदि मानसिया जोंनि गेजेराव थायोबा जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि दलनि थाखाय बिराद खथि जागोन आरो फैबाय थानाय समाव जों ओरैबायदि खामानि मावनो हायि जागोन। माने बेफोरबायदि मानसिनि थाखायनो जोंनि इन्टारनेलनि माखासे खोथाफोरा दस्रा बा बायजोआवहाय शेयार जाबाय थानायखौ जों नुनो मोनगोन। बेनिखायनो आं खावलायदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि मानसिनिफ्राय जोङो गोजान जानांगौ आरो बेफोरबायदि मानसिखौ जोंनि दलावहाय दोननो नाङा। बेखौहाय आं गुरैयै खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समावहाय जोंनि नैबे बतझर कनस्टिटुवेन्सियाव जोङो इयुथ हिसाबै माबायदि खामानि मावनांगौ जों बिनि सायावहाय दलनि जेनाखि दैदेनगिरिफोर बिसोरजों मिलायनानै बिसोरनि नियम निथि बायदियै बिसोरनि बिथोन बायदियैहाय जोङो गोख्रोंसिन खामानि मावगोन। दिनैनि दिनाव बतझर इयुथ हिसाबै जोङो उइक नङा। जों दिनैनि दिनाव जों स्ट्रंसिनसो जादों। बेनिखायनो जों खावलायदों जोंनि गासै जोंनि वार्कार बिथांमोन जोंनि इयुथनि गासै वार्कार बिथांमोनखौ लानानै जों मोनसे गिदिर माखासे हाबा मावनांगौफोर जेनेखि बिबानफोर जों बेखौ स्ट्रं भाबै खामानि मावलांगोन होननानै जोंनि नैबे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जों खावलायदों। आरो जोङो बेखौनो खावलायनो लुगैबावदों जाहाथे जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफोरा जोंनि इन्टारनेलनि खोथाफोरखौहाय बायजोआव जेनेखि मानसिया शेयार खालामदों बेफोरनि सायावहाय मोजां डिसकासन खालामनायनि गेजेरजोंहाय बेखौहाय दलनिफ्राय आउट खालामनाय बा बिनि सायाव माबा मोनसे एक्सन खालामनाय बेखौ सारमोनहा दायित्व लानांगौ। दा बेखिनियानो जोंनि बुंनांगौ जेनेखि प्रेस मिटनि जेनेखि मोनसे खोथाबाव जे नोंथांमोननि जे इयुथआ पार्टिनिफ्राय रिजलिउसन होबाय होननानै माखासे भाइरेल जादों बेयो बेसेबां थारमाने जोंनि जेनेखि फेसबुक पेज बेवहाय जोंनिथ' नङा जोंनि बायजोनि जेनेखि मालायनि जेनेखि पेजफोरावहाय जोंखौ बेबायदिनो लिरना होदों थारमाने जोंखौ बतझर डिस्ट्रिक्ट इउथ हिसाबै रिजाइनेसन होबाय होननानै। खिन्थु जों होआखै। जोङो बुंदोंसो थारमाने जोङो जोंनि खामानि मावनाय बा जोंखौ जुदि मोजाङै बिथांमोनहा जोंनि खामानि मावनायनि सायावहाय मोजाङै नोजोर होआलासे जोंखौ मोजाङै गाइड खालामाबा जों बेफोरबायदि जायोबासो जोङो दलनिफ्राय रिजाइनेसन होगोन जों बे खोथाखौ होनदों। जों दिनैनि समाव जोङो दलनिफ्राय रिजाइनेसन होआखै। बे खोथाया जोंना स्पस्ट'। दिनैनि समावबो जोङो जयैनो दङ। जों रिजाइनेसनबो होनाय नङा आरो फैबाय थानाय समावहाय जों दलनि सोमोन्दै बा दलखौ गोख्रों खालामनायावहाय जों गोख्रोंसिनै बाहागो लागोन। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों
बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।